हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोना आंनि बिफां लाइफां गायनायखौ नाय आं नोंथांमोननो खिन्थालांगोन मा मा बिफां गायदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि आपेल बिफां इयो आपेल गायदो दैज्लाङावसो थायोनो माबा दैज्लाङाव थायोबा दैज्लांनिया जोंनिया गोखै जायो होनना बुंदों नार्सारिया बुंदों आरो नार्सारिनिफ्राय लाना फैदोंमोन आङो आपेल बिफां इयो बिफाङा इयो बिलाइया थख्र' थख्र' जादों एम्फौसो जादों ना बेमार जादों नामाथाय सोरबाबो सिनाय हायोबा नोंथांमोना बुंहर बेमार जादों नामा बिलाइया जादोंबा मा मुलि होनांगोन कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना सोरहानोबा दोङोब्ला एबारसो गायदों आं प्रथम आपेल बे आरो बैग्रि बिफां मा बैग्रि होनोमोन बन बैग्रि ना मा होनो बाजारावथ' फानसैयो इ बैग्रि बिफां इयो आरो सेमफ्रें बिफां सेमफ्रें हाइब्रिद सेमफ्रें बेखौबो फांसे गायदों आङो 2 बोसोर जाबाय 3 बोसोरबा थायगोन नामाथाय ओमफ्राय चक्लेट बिफां कका चक्लेट फांसे गायदोंमोन आं इयाव माबैसा जायो सायावसो गायनांगोन माथो ओंखायनो सायावनो गायना होदों आं सायाव गायबासो थाङो बांसिन फिथाइ थायो बांसिन सायानियासो इयो आरो रजना सजना नङा रजना फिथाइ जाबाय नै खानानै जानाय खानायसिनानो ओइ आरो दासो बारहांदों इयो आरो इयाव बारबावदो आरो इयाव बार'माहिया गिदिर गिदिरथार जायो नै फिथाइ थाइसे आरोबाव गिदिर गिदिरथार जायो बैहायबो थाइनै दं बेयावबो थाइनै दं एसां माननायनि उनाव दासो थाइदो खुमब्राया ओमफ्राय नैयाव थाइसे फिसा थाइदो इमान मानलाजोबनानै मेंनानैसो दासो थाइदो खोमा इयो थाइजौ बिफाङाव थाइसे थाइफैदो आरो नै थाइजौ बिफाङाव थाइसे थाइफैदो नै आरो फालौ थबगां ना मा होनो बेबो दासो थायहांदो बहुद गोजौ जादों बिफाङा नायदोंना नोंथांमोना इमान गोजौ जानो उनावसो दासो थायदो दासो ख्रि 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 थायनो हमदो ओइनो थायदो दासो थायदो बेखिनियाबो दासो थायनो हमदो आलौना आलौ मिथिला आरो दैज्लांनि फालौ बहुद गोजौ जादों फालौ बिफाङाबो हाइजें बायसा नुयो खिन्थु नोंथांमोना माबा इलाइसि बिफां इयो इलाइसि बिफां हाइजें बिफां रखम नुयो खिन्थु हाइजें नङा इलाइसि बिफांसो इयो इलाइसि आरो इखो बियो मा बेनाना मेंग' 3 बोसोरावनो थायगोन इयो बेनाना मेंग' इयो आरो इयो तेजपात बायसा नुदों बिफांखौ बिलाइखौ खिन्थु तेजपात नङा इयो दालसिनि बिगुरनि मस्ला जानाया बिफाङा इयो दालसिनि बिफां तेजपात बिलाइ रखम नुयो खिन्थु नङा इयो बाजारनिफ्राय लाबोना गायफेरदोंमोन आं